खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव उदालगुरि विधानसभानि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां दिपेन बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। राजखान्थियारि बाथ्रा फोरमायथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव उदालगुरि विधानसभानि बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिपिएफ राजखान्थि हान्जानि खायसे दैदेनगिरिफोरा बे समाव गोलाव सम एमएलए जानाय आरो आथिखालाव डिपुटि चिफ बिथां रिहन दैमारिनि सायाव बाथ्रा बुंथिदों जे रिहन दैमारिखौ जोङो बे समाव डिपुटि चिफ महरैनो हास्थायो लुबैयो आरो सिगांनि समाव बिथाङा एमएलए जाखांबाय नाथाय बे समाव बिथां रिहन दैमारिखौ जोङो डिपुटि चिफ महरैनो लुबैयो होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथांमोना बाथ्रा फोरमायथिदों जे बे समाव सिं लेभेलाव बे समाव गाहायनि सावरायनायाव दिपेन बर'जोंनो गोबां सुबुंफोरानो थांगोन होननानै बाथ्रा फोरमायथिदों बैफोर सुबुङा बा बिपिएफनि खायसे सुबुंफोरा आरो बे बाथ्राखौ लानानैनो साबायखर बावदों बिथां दिपेन बर' बिथाङा बाथ्रा फोरमायथिदों जे बे समाव गोबां खामानि मावनो गोनां दङ जे सिगांनि समाव 125 संबिजिरारि सोदांनायनिफ्राय लाना फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनिफ्राय लाना बे बाथ्राफोरखौ सिगांनि समावबो बुंदोंमोन आरो फैगौ समावबो जुदि आङो एमएलए जायो आसाम आयेन आफादावबो बैफोर बाथ्राफोरखौ बुंथिगोन होननानै फोरमायथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा सिगांनि समावबो हारिनि थाखाय आरो बे समाव माखासे जेंनाफोरखौ लानानै बाथ्रा बुंबोबाय थादों आरो इयुननि समावबो बे आंनि डिउटि जे विधान सभायावबो बेफोर बाथ्राफोरखौ बुंनो थाखाय थियारि होननानै बाथ्रा फोरमायथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव गोबां बिपिएफनि उदालगुरि ओनसोलनि बिपिएफनि खुगा एबा सावरायथायाव बेनो जे बे समाव दिपेन बर'नि फारसे गोबां सुबुंफोरानो लोब फैदों होननानै बाथ्रा फोरमायथिदों आरो बे समाव डिपुटि चिफ महरै रिहन दैमारियानो थानांगौ आरो बिथाङा गोलाव सम एमएलए जाबाय नाथाय जोंनो एमएलए नाङा बे समाव डिपुटि चिफखौनो नांगौ होननानै बाथ्रा फोरमायदों बा सावरायलायदों होननानै बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बे बाथ्राखौ लानानैनो साबायखर बावदों बैफोर सुबुंफोरखौ जाय सुबुंफोरा बेफोरबायदि बाथ्रा सावरायनानै गावखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों दा बेखौ साबायखर बावदों बिथां दिपेन बर' बिथाङा जायहा अलरेडि डिपुटि चिफ जाबाय बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों जे जोंनो डिपुटि चिफखौनो नांगौ जोंनि एमएलए नाङा खारन 20 बोसोर एमएलए मावखांखाबाय बिथाङा बेखायनो बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों सिं अबायबा दिपेन बर'नियावनो थागोन आं बिथांमोनखौबो धन्यबाद होदों जे पार्टि नायनाङा नोंथांमोना केन्डिडेटखौ नाय आरो हारिनि सार्थनि खोथाखौ नाय आरो आद्रा थानाय जातीय एजेन्डा सिमा बारायनांगौ गामि सोनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ 125 एमेन्डमेन्ट खालामनांगौ समस्ति बारायनांगौ विधान सभानि प्लेटफर्माव थांनानै आवाज होनाया आंनि डिउटि आरो गोदोबो आवाज होदों दिनैबो आवाज होगोन उनावबो आवाज होगोन